गिबियावनो बायदि मैया आपडेट चेनेलनि बिगोमा सनेस्वर आदाखौहाय आङो साबायखर बावो आरो लोगोसे मनेस्वर आदाखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो मानो होनोब्ला बिथांमोना गावसिनि बेसेन गोसा समखौहाय नागारनानैब्लाबो आंजों दसेब्लाबो सावरायफैनायनि थाखाय आं जोबोद साबायखर बावो। दा नैबे समाव नोंथांमोना नुखाबाय जानांगौ दावहारु बसुमतारीया माबायदि आसलते नोंनि मेगना थाइनैबो नुमारा नामा? बिदिनो थाइनैबो नुवा आङो बिदिनो खुनुरुखुम खस्थ'यैनो सोलिनानै थायो न'आव थाबा माने बिदिनो आन्दाजों सोलियो आरो जुदि नोंथांमोना आंखौ हेल्प खालामनो सानदोंब्ला बा हेफाजाब होनो सानदोंब्ला आंनि एकाउन्ट नाम्बारखौहाय स्क्रिनाव होनाय जागोन नोंथांमोना बे नाम्बारावहाय आंखौ जा हायो हेल्प होयोबानो जाबाय आं बेखौनो खावलायबाय गोजोन्थों। आं दायोथ' आं जेबो खालामनो हाखाला मानो होनोब्ला आं मेगन खाना ओंखायनो आं बेखौनो बुंनो सानो जे नोंथांमोननि अननायजोंनो बा मददजोंनो आं आंनि जिउखौहाय दैदेनलांनो हागोन आं बेखौनो सानो आरो बेखायनो आं नोंथांमोनाव गासैनावबो जा हायो एसे एनै मदद बिनाय जाबाय आरो आं आंनि जितु आं सानदों बे स्टुडिअ'खौ खुलिनो होननानै बे स्टुडिअ'खौ आं आंनि लाबालाबनि थाखायल' आं खुलिनो सानाखै मानो होनोब्ला जोंनि जितु बिटिआर ओनसोलावहाय गोबां जितु जाखांफुनाय मेथाइ खनगिरि उन्दै फंबाय बिनानावमोन दङ बिसोरखौबो आं माने आंनि स्टुडिअ'नि गेजेरजोंहाय आं हेल्प खालामगोन आरो माने जेसेबां हायो आंबो हेल्प खालामनो नाजागोन बिथांमोनाबो आंनि स्टुडिअ'आव फैनानैहाय खननो हागोन आं बेखौ बुङो आरो नोंथांनि अनगायैबो जे गोबां माने मेगन खाना आखाइ खंगा बेफोरबायदि दङ नोंथाङा बिथांमोननि सायाव मा बुंनो सानो? आं दायो बेखौनो बुंनो सानो जे आंथ' मेगन खाना ओमफ्राय दा बिसोरनि जानाय आं बेखौनो बुंनो सानो जे बिसोरखौहाय आं मेथाइ खनग्रा दा बिसोरनावबो आंनि बायदिनो मेथाइ खननायल' नङा गोबां माने टेलेन्ट दङ गोबां सोरबा फरायनाय सोरबा बिदिनो बायदि टेलेन्ट दङ बेखौहाय खालामनानै जेनेबा जों जिउखौहाय दैदेनलांनांगोन आरो माने जों गाबनानै जों सिन्था जानानै बिदि माबा खालामनानैहाय जों जोंनि जिउखौहाय जाहाथे ओरैनो बरबाद खालामनाङा आरो माने गावनाव जिहेतु जि टेलेन्ट दङ बेखौ माने खालामलांनो थाखाय आं बेखौनो खावलायो आरो